दिनै उदालगुरि लोकसभा समष्टि डिमान्ड कमिटि आरो बीपीएफ दलनि बानजायनायाव मोनसे पीस रेली जाबाय थादों। बे पीस रेलियाव जों गासै उदालगुरि लोकसभा समष्टि नांगौ होननानै सेपारेटलि लोकसभा सेपारेटलि नांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। बे डिमान्ड खालामनाय समाव दिनै तामुलपुरनि गरेस्वरनि भेरगाव टंला उदालगुरि माजबाद बेफोर गासै एसेम्बलि सेगमेन्टनि समष्टिनि मानसिफोरा दिनै फैदों। जोंनि गिदिर थांखियानो बेनो जे थांनाय 11 आगस्तआव जि मोनसे दिनै फाइनाल अर्डार इलेक्शन कमिशननिफ्राय जितुनिखि ओंखारबाय बे फाइनाल अर्डारखौ नुनानै जोंनि उदालगुरि समष्टि लोकसभा समष्टिनि मानसिफ्रा मोनसे गिखांनाय मोनदों आरो बेजों दिनै भारतनि सिङाव आरो दिनै आसामनि सिङाव विभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दिनै डिप्राइभ जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जेरैखि जा जोंनो 2007 सनाव जि रोखोमै इलेक्शन कमिशननिफ्राय जेरैबायदि डेलिमिटेसन जादोंमोन बे रोखोमैनो उदालगुरिखौ सेपारेट मोनसे लोकसभा समष्टि बानायनांगौ बेबायदिहै दिनै जोङो लुगैदोंमोन हास्थायदोंमोन। खिन्थु दिनै जों मिथिया बबे मोनसे गोहोनिफ्राय दिनै बेबायदि मोनसे जों गासैबो बे समष्टिनि मानसिफ्रा आजावनो हायै बेबायदि मोनसे अर्डार फैखो बेयो जोंनि थाखाय बेयो गिलुबालु जानानै दं। जों मिथिखायो आरो स्पष्ट बुंदों जेरै भारत संबिजितनि सिङाव जेरैबायदि मोनसे सुबिदा होनाय जादों बे मोनसे जिहेतु थांनाय समफ्राव दिनै मोनसे गिदिर सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बीटीसी बायदि मोनसे एकर्ड जालांबाय। बे बीटीसी एकर्डआवबो मोनसे रोखा लिरनाय दङ 4.7आव जे जेब्लानो डेलिमिटेसना जागोन बै समाव बे काउन्सिलनि सिङाव समष्टिखौ मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट जाबायब्ला बे समष्टिनि गेजेरावनो जानांगौ होननानै मोनसे स्पष्ट दिनै बुंखानाय जादों। आरो दिनै भारत संबिजितावबो जोंनो दिनै अधिकार होनाय जादों 6 शिड्युल डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव जि समष्टि जागोन बैफोर समष्टिफ्रा दिनै गुबुन डिस्ट्रिक्टनि एसेम्बलि सेगमेन्टजों दिनै दाजाब जानाय नङा। बेखौ दिनै भारतनि संबिजितावनो रोखा लिरनाय दङ। जों दिनै लुबैदों भारत संबिजितनि 330(c) मथे जुदि जायोब्ला दिनै जानायखौ जों दिनै लुबैजादोंमोन। एसेम्बलि सेगमेन्टआवबो 332 आरो 5नि गेजेरजों दिनै बेखौ रोखा बुंखानाय जादों। दिनै 232(5)नि मथेब्ला खुनु मोनसे डिस्ट्रिक्टनि बाहिरानि गुबुन समष्टिखौ हानजाबनानै समष्टि बानायनो हाया बेयो दिनै संबिजितावनि लिरनाय दंखायो। बिनिखायनो जों सान्दों जोङो खुनु रोखोमै दाखालिबावै 11 आगस्तआव जि मोनसे फाइनाल मोनसे अर्डार फैबाय इलेक्शन कमिशननिफ्राय जों बेखौ मानिनो हाया। बेनि थाखायनो जों दिनै साइलेन्ट सिरि थाबायनानै जोंनि गोसो गैयैखौ जोंनि दिनै खुद्रिनायखौ जों दिन्थिदों। बे रोखोमै जायागौमानि जों आरोबाव गुबुन हाबाफारि लानानै जोङो भारत सरकारखौ इलेक्शन कमिशनखौ जों बुजिहोनो सेस्था खालामगोन। आरो दिनै जों सान्दों बेबायदि खालामनानै दिनै
भारत माने भारतनि जिथुनाखि माने आइन बेखौ दिनै भंग खालामदों जों बेखौ स्पष्ट बुंदों आरो जोङो बिनिखायनो जोङो माखासे हाबाफारिखौ जों दिनै आरो लाबावगोन आरो जोंहा दिनै मोनसे थांखि लानाय जादों जे जि मोनसे जाबाय बियो दिनै सांबिधानिक भाबै जिहेतु जोंखौ डिप्राइभ खालामदों बिनिखायनो आइन मथे जों हागोन ना हाया देरहाहैनो हागोन ना बेखौबो दिनै सालिजारि खालामनानै जों नायबिजिरगासिनो दङ आरो जोंहा थांखिया बेनो जोङो दिनै जों मिथियो जे जोङो बेबादि मोनसे डेलिमिटेसन जि मोनसे जायो बियो गोबाव समनि उनाव जोङो बेखौ मोननो हायो दिनै 2007नि जिथुनाखि ड्राफ्ट बे ड्राफ्ट मथे जायोमोनब्ला आरो दिनै जायोमोनब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन खिन्थु दिनै बेबायदि मोनसे जोंनि अधिकारखौ जोंनि उदालगुरि समस्ति आरो बे सारा बिटिसिनि मानसिफोरनि जि अधिकार बेखौ सिफायनानै दिनै होनायाव जोङो दिनै रागा जोंनाय आरो बेबायदि मोनसे भारत संबिजितनि सिङाव जोंहा फोथायनाय बेबायदि मोनसे थासारिखौ जों दिनै थासारिखौ जों दिनै मोननो हादों। बेरेखा दोलोआ सार गोबां बेबायदिनो मोनसे प्रश्न खालामदों थांनाय 17 बोसोराव बेफोरबायदि जेबो बिसोरो माने गावसिनि बिटिसिखौ होबथानो थाखाय जेबो नाजायाखै खिन्थु दा बिथांमोना सरकाराव गोबां प्लान पलिसि खालामदों होननानै बेरेखा दोलोआ गोबां नोंथांमोनखौ बुङो बिदिब्ला सार बे समाव माबायदि सलिउसन फैनायखौ माबायदि खावलायो जोङो कुनु दिना एक्सट्रा संबिजितनि एक्सट्रा आलादा मोनसे जोङो दिनै मोननो हास्थायाखै भारत संबिजितआ जेरैबायदि थोनदों जिजों जों दिनै अधिकारखौ मोनो बेखौसो जों दिनै बिदों बेवहाय कुनु मोनसे राजनिति खालामनाय सोरबा जुदि बुंदोंब्ला बियो फोथायजाथावना नङा आरो बेखौ जों जेब्लाबो गनाया दिनै भारत माने दिनै UPPL सरकार प्रमद बर'नि सरकार बिथांमोना दिनै सरकाराव दं बिथांमोना दिनै बेबायदि डेलिमिटेसनाव गोबां रोखोमै बाहागो लानो हानांगौमोन दिनै बिथांमोना खालामाखै आरो बेजों लोगोसेनो दिनै बिथांमोननि गासैबो माने गांखं जिथुनाखि अनुस्थान प्रतिष्ठान आफादफोर दं बिथांमोनाबो दिनै बिथांमोना नाटक खालामदों बिथांमोना जे मोनसे एसेबां गिदिर मोनसे समस्ति पुनर निर्धारन दाफिननाय जिबायदि मोनसे खामानि जादों बेवहाय बिथांमोनानो बांसिन रल लानांगौमोन आरो बिथांमोननि बुंनायानो साबसिनै दिनै फसंजागौमोन खिन्थु दिनै बिथांमोना बिनिफ्राय दिनै जानगारना थादों मोनसेल' गिदिर खारन जे बिथांमोनखौ खामान होनाय जादों जे खुनु रोखोमै नोंथांमोना बेबायदि डेलिमिटेसननि सायाव खोथा बुंनो मोना दिनै आसामाव जों जेरैबायदि नुदों जि सरकार भारत सरकारा दिनै आसामाव जेरैबायदि मोनसे सासन सोलिबाय थादों बे सासना दिनै मोनसे डिक्टेटरशिप बायदि सासन खालामनाय जादों आइन कानुनखौ मानिनाय जायाखै बियो दिनै गिलु बालु आरो बेजों दिनै फिसा जाथि हारि माहारिफ्रा धंस जालांनायनि मोनसे दिनै बाथ्रा फैगासिनो दङ बेनिखायनो दिनै बिथांमोनासो बांसिन रल लानांगौमोन बांसिन दिनै खामानि मावनांगौमोन जोंहा उदालगुरि लोकसभा समष्टि डिमान्ड कमिटि आरो लोगोसे उदालगुरि भेरगाव तामुलपुर बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि BPF दलनि माने हानजा बे हानजाया उदालगुरि लोकसभा समष्टि जानांगौ आरो थांनाय 11 तारिखआव जे फोसावनाय जोंनि ECI माने इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया बेनिफ्राय फोसावजानाय बे जे फाइनाल माने माबाखौ जोङो डिलिमिटेशनखौ जोङो गोजोननाय मोनाखै जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया जों बेखौ दिनै रिजेक्ट खालामदों मानोना 6 मोनसे प्रोविजन दं 332 माने क्लज नम्बर 5 आव जे 6 एलेकानिखौ बाहेराव लांनो मोना दिनै 6 एलेकानि मोनद' समष्टि तामुलपुर गरेश्वर भेरगाव टांला उदालगुरि आरो माजबाद बे माने 6टा समष्टिखौ दरंनि मोनथाम आरो कामरुपनि मोननै समष्टि गासै 11टाजों दाजाबनानै दरं उदालगुरि बानायदों जों बेयाव गोजोननाय गैया मानोना बियो जोंनि संबिजितखौ भायलेसन खालामदों जोंनि 6थि सिडिउलखौ कारण बेयाव प्रभिजनाव होखानाय दंमोन
330 आरो लोगोसे 332 नि 5 नम्बर जितु क्लज बेयाव होखानाय दं जे समस्ति जायोब्ला समस्ति दायोब्ला जों बेखौ आलादायै खालामना होनांगौ होननानै बेयाव लिरखानाय दं 6 सिडुलनिफ्राय आलादायै जोङो लकसभा समस्ति मोनो आरो एमएलए फोरखौ आलादायै जों मोननो हायो दा दिनै बिथांमोना बेखौ भायलेसन खालामनानै अन्याय भाबै बिथांमोना एकेबारे जोङो दरंनि मोनथामजों आरो माने कामरुपनि मोननैजों दाजाबनानै गासै 11टा लकसभा माने विधानसभा समस्तिजों मोनसे दरं उदालगुरि मुंनि बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया जोङो कुनुदिन जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा आरो जों बेखौ रिजेक्ट खालामदों आरो भबिष्यत जोङो खावलायबावदों जोंनि भारतनि इलेक्सन कमिशनारखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै आरोबाव जोंनि उदालगुरि लकसभा समस्तिखौ थाबैनो बानायना होनांगौ बेयाव आसाम गभर्नमेन्टनिबो खैसारि दङ बे जों हमनो हाखानाय आसाम सरकारा जिखौ बानायनो थिनदों बेखौनो बानायना हरदों जों बिदि हिसाबै जोङो माने मिथिना मोनदों कारण जोङो एसे मिथिना मोनदों आसाम सरकारा बहुत बार माने बिथांमोना सावरायदों बे बाथ्राखौ जोङो मिथिनानै मोनदों गतिके बिथांमोना सरकारनि मथेसो बानायनानै होबाय जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि नागिरदों आइना मा बुंदों बेखौ बिथांमोना नेवसिनानै गावसोरनि गोसो मथन बेखौ बानायनानै हरदों ओंखायनो जोङो बेखौ जोङो आजावनो जों हाया जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु बिटिएडि एकर्ड जादों बिटिसिनि एकर्ड जादों बे एकर्डनि 4.7 नम्बर क्लजआव बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन बै समावनो मा कमिटमेन्ट जि समावनिखि डिलिमिटेसन जागोन बै समाव नोंथांमोननो 6 सिडुलनि सिङाव थानाय जेसेबां गामि दं बेफोरखौ लानानै माने विधानसभा समस्ति बानायनानै होगोन एमएलएनि समस्ति बानायनानै होगोन आरो एमपिनि समस्ति बानायना होगोन होननानै बे 4.7 नम्बर क्लजआव होखानाय दंमोन रोखा रोखा लिरनाय दं गतिके बे लिरनायखौबो बिथांमोना दिनै आथिंजों जोगारनानै गावनि खुसि मथन बानायनानै हरदों बेयाव जोंहा गोजोननाय गैया जोङो ओंखायनो जोङो खावलायबावदों भारतनि निर्बाचन आयोगखौ इमिडियेटलि सिन्था खालामफिननानै बेखौ जाहाथे उदालगुरि लकसभा समस्ति हिसाबै बानायनांगौ आरो बे रायजोनिनो डिमान्ड जोंनि बाक्सानि डिमान्ड जोंनि उदालगुरि जिल्लाबाखि माने डिमान्ड गतिके बे डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनांगौ जोबोर लाजिथावना बाथ्रा दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो लिराखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला इसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया जिखिनि 15टा समस्ति बानायना हरदों बेयाव बे सरकारनि प्रमद बर' सरकारनि बेयाव जेबो माने बेयाव फान्डारि गैया माने 3079 खन रेभिनिउ भिलेज दं हाग्रा बंग्रा गासै दङ टोटेलि प्राय 9000 स्क्वायर किलोमिटार बे 9000 स्क्वायर किलोमिटार बेखौ जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियावनो जोङो मोननो हादों आरो बे मोननो हानाय हिसाबैसो दिनै माने बे 15टाखौ जोङो माने 15टा विधानसभा समस्तिनि एमएलए जों समस्ति जोङो मोननो हादों आरो लोगोसे मोननै जिहेतु एमपि समस्ति जाथावना जोङो उदालगुरि लकसभा समस्ति हिसाबै जायखौ डिमान्ड खालामदों 7टा समस्तिखौ लानानै जों डिमान्ड खालामदों बेयाव टोटेलि जोंनि भटारा माने 12,22,666 जन दङ गतिके बे 12,22,666 जन बे भटारखौ दिनै नेवसिनानै बिथांमोना गावसोरनि खुसि मथन बेखौ बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया आरो जोङो बेखौ धिक्कार होदों जोङो बेनि सायाव जोंनि नेक्स्ट हाबाफारिया जागोन जोङो आयेनजिबिफोरजों जोङो सावरायगासिनो दङ बेखौ आयेननि गेजेरजों जोङो फाइट खालामगोन जों बेखौ पार्टी लेभेलावबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगो लोगो जोङो उदालगुरि लकसभा समस्ति डिमान्ड कमिटि हिसाबै जोङो सावरायनाय जादों बे हिसाबै आयेननि गेजेरजोंबो जोङो बेखौ नाजाबाय थागोन बिटिसि सरकार सोलिबाय थानायाव सार गोबां बेबायदिनो माने मोनसे सेना लांजों जों नुनो मोन्दों जिखिनि पावाराव दंमोन बे पावारा 60-40 जाना थांगासिनो दङ बेनि बेलायाव नोंथाङा सासे बिपिएफ दोलोनिफ्राय माबायदि बुंनो सानोखि जोंनि बर' हारिया जोबनो थांगासिनो दं होननानै एकदम बेयो राइट बाथ्रा नोंथांमोना जि सिन्था खालामदों बे राइट बाथ्रा मानोना बिथांमोना 6 सिडुलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एकेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय दिनै बिटिसिआव मोननै पस्टआ केबिनेट रेंकनिमोन मोनसे जाहैबाय चिफनि आरो डिपुटिनिमोन गतिके दिनै डिपुटि चिफआ बिटिसिनि डिपुटि चिफआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया बिथांनि स्टेटासा दिनै केबिनेट रेंकनि नंलिया
only सिबाले कैबिनेट रेंकनि गतिके बेखौबो लांनाय जाबाय दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जों मोननो हादोंमोन भारत सरकारजों सावरायनानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै दिनै सिअ बानायबाय बे डिग्रेडेशननि मोनसे माने नेरसोनथि बियो गतिके जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो गोमालांनायखौ नुनो मोनबाय दाखालि रिसेन्टलि दिनै एक सप्ताहनि सिगाङाव जेरावनाखि सिजिएम कर्ट दंखायोमोन मुसलपुराव बेखौ दिनै जोगारनानै तामुलपुरनि पुलिस स्टेशन गरेसर पुलिस स्टेशनखौ दिनै माने रङिया कर्टआव खेलावबाय दा बेखौ थिखार होदों दिनै प्रमद बर'आ मा बुंदों बिनि थाखाय खामानियाव बिनि थाखाय माने बिदि लांजानांगौ जायखौनाखि जोङो 2023 सननि उनाव जोङो मोनखाबाय आइन जाबाय भारतनि संबिजितआव हाबखाबाय बे हाबखानायखौनो दिनै मानो जोंखौ नेग्लेक्ट खालामखो गतिके जोङो बे हिसाबै जोङो गोजोननाय गैया दिनै आसाम सरकारनि माने सायावबो जोंहा गोजोननाय गैया मानोना बिथांमोना दिनै मोनफानि उनाव मोनफा एकदम जोंनि पावारफोरखौ लांनो थाखाय नाजागासिनो दं जेरै जोंनि बेयाव लिरखानाय दं सिसिडुलाव डिसिखौ जोङो बाहायनो हाया आरो बाहायनांगौब्ला बे आइन जानानै फैनांगोन आइन मथे जोङो बिदोंमोन नाथाय बे आइनखौ नेवसिनानै बिथांमोना होआलाबासिनो दिनै डिसिनियाव हल्लदा डिपार्टमेन्टखौ जाबसिनना होनानै दिनै बिथांमोना जोंनि उन्नयनखौ एकदम फसंनानै दोनबाय जोंहा 50 बोसोर फसंनानै दोनबाय दा बिनि थाखाय जोङो फिन खावलायहोदों रायजो राजाफोरखौ जोङो एकजुट जानानै राजखान्थि भाबैबो जोङो एकजुट जानानै जोङो फाइट खालामनांगोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि जिथु मोनखानाय सिक्सिडुल बे जाहाथे माने पावारा जे थाफिनो बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ एकजुट जानानै जोङो एकदम फाइट खालामनो थाखाय आङो दिनैनि माने बे नोंथांमोननि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय